Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। दा समा सफैथारबाय बेनो जाबाय रिजाल्ट। थ' नोंथांमोननि ADRE 2.0 काट अफ मार्क्स बेनिफ्राय नोंथांमोननि आसाम पुलिस कनस्टेबलनि काट अफ एबा नोंथांमोननि एग्जाम ग्रेड 3 ग्रेड 4 ड्राइभार नोंथांमोननि स्किल टेस्ट अरेल टेस्टनि सायाव गासैबो डिटेल्सखौ लाबोदों। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हागोन। बेनो जाबाय बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव। स' नेक्स्ट फैगोन BTC साख्रिनि सायाव नोंथांमोना नायनो दाबाव नेक्स्ट लेभेलाव। दा फाइनाली जों फैग्रोबाय SLPRB अफिशियेल साइडआव। बेनो जाबाय आसाम पुलिसनि साख्रिनि सायाव जोङो डिसकास खालामगोन। बेनो जाबाय कनस्टेबलखौ लानानै SI खौ लानानै। स' नोंथांमोननि पस्टआ 6000नि खाथियाव दङमोन। दा बिनि काट अफ फैथारसिगोन थाबैनो आरो साख्रिया नोंथांमोना 10 मेआव मोनहैगोन। स' 10 मेआव नोंथांमोना साख्रि मोनहैगोन आरो काट अफ होनोबा 32 33 34आ माने कमन जाना दङ UB लेभेलाव। 10 बेनिफ्राय AB पस्टआव 52 53 54 जागोन। बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय सोनारगोन। स' बेखायनो जायफ्रा बेखिनि दङ नोंथांमोना आनजादनि थाखाय रेडि जादो आरो बे आनजादा नोंथांमोननिया जासिगोन। बेनो जाबाय दा बावैनो जासिगोन। थ' डेट मोनबाय बायदि खोनादों नाथाय डाइरेक्ट बुंनो हाया, गोबां सर्सआव मोनदों। दा बे आनजाद जानानै रिजाल्ट मोननानै नोंथांमोननिया साख्रिया जाबाय 10 मेआव नोंथांमोननि साख्रि जागोन। बेनो जाबाय आसाम स्टेटआव गासै 50,000 पस्टनि बिनि सायाव साख्रिखौ होगोन। जेरै टेटखौ लानानै हेल्थखौ लानानै बा गुबुन गुबुन पस्टखौ लानानै पुलिसखौ लानानै 10 मेआव नोंथांमोना साख्रि मोनगोन। बेनो जाबाय ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा। थ' बेनिखायनो थाबैनो एग्जाम कन्डाक्ट जासिगोन। एग्जाम जानानै नैबे HSनि एग्जाम जोबनाय लोगो लोगो दा 20 मार्चनि उननिफ्राय जिनोखि सानडे दङ बेखिनियावनो आनजाद जासिगोन HS एग्जाम आरो लोगोसे HSLC एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो एग्जाम सेन्टारा खालि जासिगोन आरो आनजादखौ लासिगोन। बेनो जाबाय पुलिस लेभेलाव। थ' बेखायनो बयबो रेडि जाखादो। आरो मोनसे बाथ्रा, दायो मोनसे इलेक्सन दङ। बे इलेक्सननि सिगां नोंथांमोननि काट अफ फैगोन आरो बे इलेक्सना जाबाय जोंनि BTC नङा, बे इलेक्सना जाहैबाय पन्चायत इलेक्सन। थ' पन्चायत इलेक्सन जासिगोन दा बावैनो मार्चनि गेजेर सप्तायाव आरो बिनि सिगां काट अफ फैसिगोन। दा जोङो फैबाय SLPRB खौ गारनानै बेनो जाबाय जोंहा सेबा सेतुआव। दा सेबा सेतुआव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 रिजाल्ट नायनोबा ADRE बेयाव मोननो हागोन। दा जोङो ग्रेड 3 खौ क्लिक खालामसै, मानो होनोबा ग्रेड 3 नि रिजाल्टआ फैसिगोन प्लास ग्रेड 4 आबो फैसिगोन। दा बाथ्रा जाबाय नोंथांमोननि काट अफ फैसिगोन। डाइरेक्ट बे जाबाय स्टेज 1 सो, माने रिजाल्ट नङा। बे नोंथांमोननि बेबो मे दानावनो मोनगोन, नाथाय मार्च दानाव पन्चायत इलेक्सन सिगां बिनि काट अफ फैगोनखौ गोबां सर्सआव मोननाय जादों। आरो लोगोसे नोंथांमोननि काट अफआव बेसेबां थांगोन बेखौ डाइरेक्ट बुंनो हाथ'वा। जि मोजां नाम्बार मोनदों नोंथांमोना स्किल टेस्ट अरेल टेस्टनि थाखाय रेडि खालामखादो, प्रेक्टिस खालामखादो। टाइमा बारा गोबाव गैला, 10 मेआवनो बेबो नोंथांमोननि साख्रि। स' एप्रिलाव जागोन नोंथांमोननि स्किल टेस्ट जागोन ग्रेड 3 हिसाबै आरो लोगोसे अरेल एबा भाइभा टेस्टआ नोंथांमोननियाबो एप्रिलाव जागोन। बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 गासैबो जागोन। देन 10 मेआव नोंथांमोना साख्रि मोनहैगोन। बेनो जाबाय ADRE 2.0आव आरो बे जोबनाय लोगो लोगो गोदान 3.0आ ओंखारबावसिगोन। देन बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला 7 मार्चआवहाय ADRE रिजाल्ट बेखौ बाथ्रा होनदों, बिनि सिगांबो ओंखारनो हागौ। नाथाय हमना ला 7 मार्चआव नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन। बेनो जाबाय काट अफ। दा बे रिजाल्टआव फैबानो डाइरेक्ट साख्रि मोना। मोनसे दङ ग्रेड 3 आव स्किल टेस्ट होननाय, बेयाव नोंथांमोनखौ लागोन। स्किल टेस्ट 25 मार्क्सनि लागोन। सिलेबासा दंखाजोबो, नोंथांमोननो खोन्थाबावगोन नेक्स्ट भिडिअआव। देन बेनिफ्राय ग्रेड 4 आव अरेल टेस्ट दङ, बेयाव नोंथांमोना पास खालामबावनानैसो साख्रि मोनहैगोन। बेयाव 15 नङाबा 5 मार्क्सनि अरेल टेस्टखौ लागोन। बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै। थ' नोंथांमोना जायफ्रानोखि मोजां नाम्बार मोनदों दा ओरैनो माने रेडि जाखादो। देन एप्रिलाव नोंथांमोनखौ लागोन आरो अके। दा बे जाबाय बेखिनि नोंथांमोननि दिनैनि आपडेट। देन बेनिफ्राय नेक्स्टआव BTCनि सायाव फैगोन आरो लोगोसे थाबैनो नटिस मोनथारसिगोन आसाम पुलिसनि ADREनि। देन बेनिफ्राय 80+ मोनदोंबा ग्रेड 4 आव चान्सआ मोजां अरेल टेस्टनि थाखाय। देन बेनिफ्राय ग्रेड 3 आव बांद्राय काट अफबो थांनाय नङा, एग्जामा गोरामोन। स' 90+ मोनदोंबा नोंथांमोना माने स्किल टेस्टनि थाखाय रेडि जानाया मोजां। माने देग्लाय नेगेटिभ मार्किं दङना, बेखायनो हाइ लेभेलबो माने काट अफ थांनाय नङा। बाट ड्राइभाराव बिराद गोजौ काट अफ थांगोन। ड्राइभारा पस्टआ जोबोर खम, काट अफआ माने गोजौ थांगोन। एग्जामा जोबोर इजि जादोंमोन ड्राइभार पस्टआव आरो। दा नोंथांमोनाबो ड्राइभिं टेस्ट खालामनांगोन। दा BTC नोंथांमोननिया बेनो जाबाय मार्चआव एग्जाम जासिगोन ग्रेड 3 नन टेक्निकेलाव।